Hi guys, welcome to my YouTube channel. Dina आंनि YouTube channelआव नोंसोरखौ बयखौबो बरायनानै लाबाय। ओमफ्राय नैबे मोनाबिलि समायाव आं नोंसोरजों लोगोसे फैबावबाय। जास्ट आङो गुसुं खनगोन बै सोरगोआव बिबार बारियाव नैबे मेथाइखौ थाखानाय मेथाइखौनो जास्ट खननो लादों। जिसुनि मुङै खननोसै। बै सोरगोआव बिबार बारियाव सनानि न'आव बै सोरगोआव बिबार बारियाव सनानि थांगोन ना थाङा मानोथो आला खाला बिबार बारियाव लोगोफोर सोरगो रायजोआव थांगोन ना थाङा मानोथो आला खाला बिबार बारियाव सोरगो रायजोआव फैदो फै थांदोनि फैदो फैदो फै थांदोनि फैदो सोरगो रायजोआव बिबार बारियाव फैदो फै थांदोनि फैदो फैदो फै थांदोनि फैदो बिबार बारियाव सोरगो रायजोआव लांनो फैगौ अनजाग्राफोरखौ लांनो फैगौ फोरबोआ गावनि अनजाग्राफोरखौ बै सोरगोआव बिबार बारियाव सनानि न'आव। Thanks, bye bye, good night.